Hello my all dear friends, good afternoon, welcome to my YouTube channel Rupan Boro Village Blog। Rupan Boro Village Blogनिफ्राय बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरग्रोबाय। माने जों दाख्लै दारागावआव थांदोंमोन लोगोफोर। दारागावआव थांनानै दारागाव नायना फैबाय। फार्स्ट टाइम थांदोंमोन आरोना लोगोफोर। आं माने दारागावआव बारा थांनो मोनाखैमोन, जोंनिफ्राय बारा गोजान जाया, 1 घन्टानि लामा आरोना, 1 घन्टायाव मोनहैयो दारागाव। जोङो थांनानै नायनानै फैबाय। नोंथांमोना आंजों लोगोसे नोंथांमोनाबो भिडिअखौ नायलांदो आरो जायफोर आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनो, मोनसे लाइक आरो कमेन्ट खालामगोन होनना आंनि गोसो गोरबोनिफ्राय गुरैयै खावलायबाय। आरो जायफोरा गोदानै नायदों, बिथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लागोन होननानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय गुरैयै खावलायनाय थाबाय। पिकनिक सोखादों। बेखौ पुरा फुल हो। बारखौ थिखांग्रोन र' बुस्थु। ओरै जायाखै, मोजां मोनाखै। केमेरा बारा थिग नङालै, मबाइला खम दामि ना। दामिखौबा नायनो। दामिबासो मोजां नुयो। नुयो, आंनिया खम दामिनि मबाइल। माखानि। ओइ पाहाराव गाखोनायनो थांनो नागिरनाया मानसिफोर थांनो नाङा। बे बन्दिखा जाबायना 20 थाखासो मांगायबायानो इंदोना जानुवारिनि। बरिया बरिया, पासपर्ट गैथ'आ दे, नेट पेकआनो खमथार। अ ओं। नै माने लोगोफोर, आं सायाव थांनानै नायबाय आरो एसे माने सानिफ्राय दारागावनि स्पट, पिकनिक स्पटखौ पुरा लकेसनखौ नुजोबो आरोना। जिरायनो हायिनि, गेलेनो हायो, मोजां मोजां सेल्फि प्लेस दं। गोजौआव थांदोंमोन, थांना नायहैबाय। सेल्फि प्लेस नै मोजां मोजां नों बनायनानै, औवानि बनायनाय आरोना, साफा नांदो थांनानै सायाव। नै माने आं गोजौनिफ्राय केमेरा लाहरदोंमोन आरो सिङाव पिकनिक प्लेसखौ मोजां नुहुरदों। नै रायखौबो आङो माने गोजौनिफ्रायनो लाहरदोंमोन। साफार धामाका, माने ओरैबायसिना पार्टि जादों लोगोफोर। दैयाबो साफाथार, खाथियावनो दैमाबो दोङो, टेनसन गैया, बरिया आरो पार्टि प्लेस आरो पार्टिनि थाखाय टेनसन गैया, पार्टि खालामनो हायो। सोरबाफोर थाङाखैबा थांना फैथां लोगोफोर, इन्जय खालामहैथां, टेनसन गैया। बुहुत गोजान गोजाननि मानसिफोर फैदों आरो आं माने सोंबाय थानाय जादिया रावखौबो बहानि बहानि, माने मोनहैनायानो बेलासिसो मोनहैखादों नालाय, बेनिखायनो बारा टाइम जादिया, बेनिखायनो सोंबाय थानो हादिया आरो। नै लोगोफोर, माने नैथि गाखोलांनांगौ आरोना सायाव। नैयाव गेट पास होयो, 20खे लायो गांसेयाव। गेट पासा 20खे लानानै थांनांगौ। जोङो नै माने टिकेटखौ लाखांबाय, टिकेट लाखाबायमोन जोङो। सासेया सेल्फि लागासिनो आरो केमेरा हमगासिनो। नैजा उथिलांनांगौ आरोना लोगोफोर, ओइ नै गोजौथार। जों गाखोलांबानो थारमाने दारागावनि लकेसनखौ नुयो आरो पिकनिक प्लेसनि लकेसनखौ नुजोबगोन। जोङो गाखोलांबाय, नै लोगोआ थांबायानो, लोगोआ गाखोलांबायमोन आरो औवाजों बनायजोबनाय दलङा, सिरिया। लाखै लाखै थांबाय। ओइ लोगोनि फिसाजोफोरा लासै लासै हमथा हमथा थांदों आरो जि गोजौ आयु लाखै लाखै थांबाय थादों नै। आसोला जोंनिया केमेरा लानायदोंमोन। नै लोगोनि फिसाजो आरो ना लोगोफोर बै सासेयाबो लोगोनि फिसाजो मार गोजौखा नै। माने मोनायाखैनो नै दाबो आरो दंबावोसो एसे थांबावनो लागा एसे थांबावबासो मोनसिगोन आरोना लोगोफोर। नै दा मोनफैबाय ओइनो लोगोआ मोनफैनानै फिसालाखौ नारगासिनो आरो नै दा फिसालाखौ नारगासिनो बेफोरबायदि गेलेनाय प्लेस दं गथ'फोर फेमिलिबो थांजायो थांनानै बेबायदि गेलेनो हानाय प्लेस दं जनो हानाय जिरायनो हानाय टेनसन गैया आरोना। ओमफ्राय नै सियार दं बोरला गावनो हायो। नै लोगोनि फिसाजो खारलांबाय इथिं मार साफा नुनायखाय। एसे नायथावना आरो इखिनियानो लोगोफोर। नै बेयाव जिरायबोयो लोगोनि फिसाजोआ बेफोरबायदि दं नालाय गेलेनो हानाय प्लेस गथ'फोरा मोजां नाङो थांनानै जोंबो मोजां नांदो। नै एला फिसालाया लोगोनि। एसे गोजौआव दंबावो थांबावनो हानाय जों। नै रा माने मा खेला होनोथाय इखौ आंबो बारा मोजाङै मिथिया माने गाखोनायाव 300 रां लायोनो आरो नंगौना नङाबा बाबुआ खोन्थादोंमोन आरो नै बाबुआ थारमाने गाखोलांनायदो आरोना माने मोनसे तार दोङो कारेन्टनि रखम एक्सुवेलि कारेन्टनि नङा बे ओरैनो माने खाना होनायसो आरो दंफाङा माने बेयाव आरामसे थांनो हायो आरो माने मोनसे थि आप मोनसे थि डाउन नालाय खारबाय थायो आरोना कारेन्टनि रखमसो नंदोंमोन आंबो फार्स्टआवनो कारेन्टनि नङा। बाबुआ नै माने बेरफोरखौ थिग खालामखाबाय बेलखौ गारनांगौ आरो बेलखौ फुरा मारिजोब्बाय मोजाङै। माने आङो भइस होनो लागा जाबाय आरोना लोगोफोरा माने मानसिफोरा बुहुत गोबां गान दामबाय थादोंमोन नालाय बेनिखायनो आङो भइस होना होजोब्बाय लोगोफोर। आरो माइक्र'फनखौबो लांफानाय जादिया नालाय डाइरेक्ट भिडिअ खालामनोबो बेनिखायनो भइसखौनो सोना होबाय लोगोफोर। नेक्स्ट टाइम थांनायफोर जायोबा माइक्र'फनखौ लांफानांगोन। लांफानो सानदोंमोन आं दसेनो हाखु दाखुजों बावगारलांदों आरो ना लोगोफोर माइक्र'फनखौ जियानो नङा जियानो जा रेडि जासिगोन आरो माने बेलखौ फुरा माबा मोजाङै मारिजोबना लानांगौ बेखौ नङाले बेनिफ्राय गोलैबा मोनखानाय नङा आरोना। फुरा माने फ्लाइटआव गाखोनायानोसै आरो बेला बादालि रखम मोनलायलांगोन दा मानसिखौनो मार स्पिडावबो थाङो। रेडि जाबाय नै बाबुआ थांसिगोन माने बिफाङाव खाना दोनदों आरो गिटारखौ ना लोगोफोर। थांसिगोन बाबुआ नायदो नै थांबाय मा खेला होनोथाय आंबो बारा बांद्राय मिथिया आरो। बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन होनना आंनि गोसो गोरबोनिफ्राय गुरै खावलायनाय थाबाय।